मोनसे एरियायाव सासे नंगुबै इसोरजों थाबायग्रा पास्टर दंमोन। बिथाङा जेब्लायबो गावनि मण्डलीनि थाखाय आत्मायाव जौगानायनि थाखाय खामानि मावबाय थायो। बिथांनि इसोरनि गियानजों फोरोंनाया सोमोनांथाव आरो बोर गोनांमोन। नाथाय बे मण्डलीनि बांसिन मानसिफ्रा संसाराव गोसो होयोमोन। बिसोरो संसारनि लामायाव थाबायनायाव बांसिनै गोसो होदोंमोन। नाथाय बे इसोरनि मानसिनि मावनायखौ नुनानै सैताननि हानजाफ्रा बे पास्टरनि मावनायखौ नुनानै गिदोंमोन आरो फोथायारिफोरखौ माबोरै इसोरनिफ्राय गोजान खालामनो बिनि थाखाय मेल खुंबाय थायोमोन। आंहा दिनै न'आव आलासि फैयो। आं गिर्जायाव माबोरै थांबावनो? सान्दुंबो जा दुंबाय, आङो थांला नामाथाय? आलासिफ्रा दा न'आव नुफैयाबा गाज्रि मोनगोन। गिर्जायाव मानो थांनांगौ एथ' सान्दुंआवलाय? गिर्जायाव थांनो नाङा। बस, बे एरियानि मानसिफोरखौ गिर्जा हाबनो बाहागोरा खामानिखौ आंनो हो। आं बिसोरखौ जिसुनिफ्राय गोजान खालामनानै नोरोगाव लांफाजोबगोन। आं मावगोन बे खामानिखौ। गासैखौबो सान्दुङाव बाहागोन आं, अखा हानायावबो बाहागोन आं, रबिबाराव खामानि मावहोगोन आं आरो बिसोरखौ जिसुनिफ्राय आं गोजान खालामगोन। गिर्जायाव थांलालां दिनै, माइआ एम्फौ जाजोब्बाय, जाला। गिर्जाया देरसिन नङा, माइआ एम्फौ जाजोब्बाय, थांदो थाबनो। आदै, गिर्जानि टाइम जाबाय। मानो दखान होखो दिनै रबिबार समाव? थौदो गिर्जायाव थांदिनि। जिसुआ दुखु मोनगोन ना नङाब्ला? गिर्जाया देरसिन नङा, दिनै बाजार दिन, बांसिन इनकाम दं। नोंहा गथ' गथाय दं, कलेजाव फरायनाय दं, माजों जाहोगोन नोंलाय? बेबायदिनो मावबाय था। बस, जों देरहाबाय बस, जों देरहाबाय। गोबां मानसिफोरखौ आं गिर्जा हाबनायनिफ्राय बोख्लायनो हाबाय आरो बिसोरखौ जिसुनिफ्राय गोजान खालामनो हाबाय। दानिया नों मोनसे खामानि मावबावदो। नों पास्टरनाव थांदो, बिनि गोसोखौ निराशा खालामदो, गोसोखौ बायहोदो। बिनि मण्डलीनि मानसिफ्रा गिर्जा हाबला। पास्टर, बोरो नोंनि मानसिफ्रा, नोंनि फोथायारिफ्रा बोरो? रबिबाराव ना हमो, रबिबाराव बाजाराव थाङो, दखान होयो, माइयाव थाङो, दुब्लियाव थाङो, रावबो जिसुखौ खुलुमला बिसोर। खोनासं सैतान, लिरनाय दङ, ख्रिस्ट'नि गाहाम रादाबखौ खोन्थानो आं लाजिया। मानोना बे गाहाम रादाबा फोथायनाय साफ्रोमनिबो बासायजानायनि थाखाय इसोरनि बोर। आंनिफ्राय गोजान जा आरो माब्लाबाबो आंखौ निराशा खालामनो थाखाय नों आंनि न'आव माब्लाबाबो दाफै। हुकुम होदों जिसु ख्रिस्ट'नि मुङाव। बेनिखायनो बिदा फंबायफोर, गोथां इसोरनिफ्राय उनफिनहोग्रा गाज्रि आरो फोथायि गोसोआ नोंसोरनि गेजेराव रावनियावबो थायि बायदि नोंसोरो साबधान जादो। दिनै नोंसोरो इसोरनि रावखौ खोनायोब्ला नोंसोरनि आजै आजौफ्रा गोसो गोरा जानानै जेरै इसोरनि जेंना बिग्रायदोंमोन, बेबायदि नोंसोरो गोसो गोरा दाजा।